आसोल गोदान बोथोरा सफैसिगोन माथो मा प्लानिंलै गोदान बोथोराव मानि प्लानिं ब्रा जोंफोरालाय सिंगल मानसियालाय पिकनिक जानाय लोंनायनि आरो बेलाय माथो सोलिबायानो थाखायो हा गोदान बोसोरावल'सो पिकनिक जायो बे नङा माथो जोंनालाय 365 डेज जानाय लोंनाय सोलिबाय थाखायो होमबाबो गोदान बोसोरनि नामाव जानाया एसे आलदा जायो आरो मा गोदान बोसोरनि नामाव पिकनिक जाबा बेदरफोरनि टेस्टिया एसे बेलेग जायो नामा ओइ बुरबक पिकनिक जानो थांग्रा दा बेखौल' बुंलै सोरबा फ्रियाव लानानै थांबा थांगोनलै एसे थांबाब्रा माबा सिथाब फाथैलाय जानाय बायदि जिरायनो नागिरोलै आच्छा अमा राजा गोदान बोसोराव मा खालामगोनलै ओइ मा खालामनांगौब्रा गोदान बोसोर होननानैलाय जेबो गोदान नङा बे एखेयानो बेनो बे सारा केलेन्डारावसो सोलायदों दा बोथोर दिनफ्राथ' एखेयैनो थाबाय थागोन ना बा खोथाफोरखौलाय माथो करेक्ट बुंनो रोङोलै नों एखनब्ला अमा राजाया जेब्लाबो करेक्टखौनो बुंखायो ओइ माथो खालाम आरो गोदान बोसोरनि पिकनिक सिकनिकनि प्रग्रामफोरा एरेन्ज खालामदोब्रा दे हाफां दंफांफोरखौ खबर लादो सिख्लाफोर थाबा एसे इन्टारेस्ट जायो पिकनिकआ आंनो जानो लोंनो मोनबानो जायोलै नोंनालाय थालिर बिफाङा बुकिं दंखायो दा सन्थला नांगौबा थालिर बिफांजोंनो गायजागोनलै थेवबो सिख्लाफोरनि जामेलायाव गोलैया आं दे सोर पिकनिकआव थाङो मायो खबर लालायदो ओइ सोमस्रि दुमफाव मा राजाया फन खालामदोंमोन आंखौ पिकनिकआव लोगो लादों आं गासिखौबो लिंहरदों आंखौ आइया हगार हरगोन ना हराथाय हौवासाफोर थाबाथाय हगार हरा होननानै बुंनो नागिरो जोंनाबो आइया बिदिनो आरो होमबाबो थगायगोन आं नोंहालाय दुमफाव नोंहालाय नोंसोरनि बायखानाय रान्दिनि नङा होमबा ओंखाम संनोल'सो लिङो नोंसोर आंखौ दुमफाव बे बाराव जोंबो हेल्प खालामगोन ना नोंखौ नायनोसै बेसेबां हेल्प खालामो आच्छा बोरो माखासेयालाय जानाय लोंनायावल'सो गुरब्ला नुजानाय दा बिसोरखौनो फात्ता लाबाय थायो नामा अके बिदिबालाय दाथ' नोंथांमोना गासिबो मिथिखाबाय जाहैबाय जोङो 31 डिसेम्बराव पिकनिक जानो थांगोन नङा होमबा दे सोर मा बानो बुंलायदो आं दै लागोन दै बा फ्रियाव मोननाय बुस्थुखाय लानो नागिरलायदों आरो माखौबा आंसो लागोन दै माथो दैखौ जोंसो लागोन हिनजावसाफोरासो हाट दै लाया रावबो दै गोनां जायगायावसो थांगोन आच्छा बमब्र मा बानगोन नों नाफाम लानोसै नामा न'आवथ' नाफामनि अनगा जेबो ओंख्रिखौ नुरासैलै आङो आं नाफामखौनो लागोन दे बेलेग बुस्थु लाना नाफाम लालाबायनांगौ जाखो मुगै सुगैलाय सोरलै बे मोखांखौ नायनो नाफाम मुगैलायनाय बर' नंना नङालै इयो मा बर'बानो नाफाम जाजोबनांगौ बे खोथा नामा बेलेग नाफाम लानाङा ओइ जा न' नाफामल' दंलै बेलेग जेबो गैया आं नाफामल' लागोन जाया मिन्थियालां अके माखासेया नाफाम लानायखौ राजि दंना गैया जायो बिराद गोथाव मोनो आंथ' नाफामखौ बेनिखायनो लादोंब्रा दुमफाव नों मोजां मोनो होननायखायनोथ' नै नों सेलेफा सैथो बुंबा फोथाया होमबा बमब्रुआ नाफामखौ लादो अमा राजा मा लागोन नों आं गय लानोसै नामा गयखौथ' बयबो ओंखाम जाखांबा नांखागौ नङा होमबा बेनिखायनो आं गय लानोसैब्रा आच्छा होमबालाय दे गयखौ लादो नों मा गयल' लानाय बेलाय गयजों लोगोसे बेलेग लाफाबाव गयखौलाय सोर साबैसे बेसेन जानो जाया नंदों नामा बेदर जाखांबा ओंखाम जाखांबा ओंख्रि जाखांबा गय नांथारगौ बेखौ मिन्थिया नामा है देनानै देरि बायदिलै बे हाफाङा दे होमबा नेक्स्ट दुमफाव मा लागोन नों आं बै बैसां मिरिफोरनि जौ गोसोमा बेखौ लागोन आं गोदै जाथारो आइया दुमफाव जायो बैसांफोरनि जौ लोंनायनो लुगैदों माथो साइमद होनोबालाय साइमदखौ लोंगोन बै मिरिफोरा जों बर'फोरा बिसोरखौ बैसां होनो आरोना स' बिसोरो जौ गोसोम सङो आरोना गोसोम गोदै मोजां जाथारो दे नेक्स्ट आं पानिर लागोन दे नेक्स्ट आङो मुला लागोन जोंहा न' जि बुरजा मुला दंखायो मुला बेदर आं मुला बेदर लागोन ओइ थावाफ्रा मा मुला लानो ओंखारो गेसाव खिफिनो संना जानो रोंबा बेफोरनो बेसे गोथाव खिफिनायासो दाय जादों हा अके नेक्स्ट आं दुन्दिया लागोन बे दुन्दिया आन्थाजोंलाय मा जानांगौ जाखो दुन्दियासो बेसेबां मोजां सब ओंख्रियाव नांगौ बाथोन जानायावबो नांगौ दुन्दिया नङाबानो जाया आरो नों बेखौनो बिदि होनबावदों ओमफ्राय सन्थला नों मा लागोन आं मैगं हानो थाखाय सिखा लागोन ओमफ्राय माखासेखौ आं बाननांसिगौ ना मा जाखो माइरंनिफ्राय मैगंनिफ्राय बेदरनिफ्राय हो बान्दोब्रा नों लास्ट नालाय लास्टाव थानाय मानसिफ्रा सबखौनो लाखाजोबखानांगौ दा नों बान्दोब्रा जेसेबां हायो एसेबां माखासेखौथ' जों लाबायानो दा लाजोबदां लिस्टाव मा ओंखारखो बा लिस्टखौ नायबाथ' मा होनबावनो आरो
गय ओंखारबाय नाफाम ओंखारबाय सिखा ओंखारबाय पानिर ओंखारबाय दुन्दिया ओंखारबाय ओमफ्राय मुला आरो साइमन बिदिजोंलाय मा जानांगौ जाखोसै आयु बे खिनियाव सोरबा पिकनिक जानो थांबाय आरो लासैनो बेदर गैया ना गैया थांलां पिकनिक नोंसोरानो जादो आरो मानसि कनजुसिफ्रा नोंसोरलाय सोरबा ना लाना सोरबा बेदर ला सोरबा माइरं ला सोरबा आलु ला सोरबा थाव ला बिदि लाना मा जाथारै बुस्थुफोरखौ लाजोबखोब्रा नोंसोरलाय नाजिबदां मा साइमना गाज्रि नामा था लाङाबो आं दुमफाव नों लाजायो नोंनिखौ लाजायो दुमफाव औ आंनिबा दुमफावनिया केन्सेल खालामनालै माखासे केन्सेल खालामाबो दुमफावनिया थाथारनांगौ ए दुमफावा साइमदखौनो लादो माखासेया एसे अननानै एसे मोजां बुस्थु लाफाबावलाय फैसाखौनो खांदो ना फैसा खांबानो स्रा जासिगोन आंनाव फैसा गैयालै आंनावबो गैयालै एसे खस्थ' साइमद लाबोलायगोन बैसाफोरनिफ्राय बायनानै आरो आं फैसा होबावनांगौ नामा आं फैसा होआ दै आंनावबो बारा फैसा गैयाहाय क्रिम बायनोनो फैसा मोनाखै आंहा बे बोसोराव आंनाबो बारा फैसा गैयालै आंबो दाम खमिनि फुटपाथनि जेकेट बायनो होननानैसो दोनदों 350ल' दङ आंनाबो मा फैसा गैया बेलाय पिकनिक जानो ओंखारदों आरो फैसा गैयानो गावबागाव न'निफ्राय बुस्थु बाननो खोन्थाबाबो जाथारै बुस्थुखौसो लानो नागिरो नोंसोर देब्रा नों दार गथ'जोबदो जोंनो नोंनो लानानै थांदों नाजिबदां आं फैसा बिफां गायना दोनखायाखैलै जांख्रिबानो मोननाय एस नारजि बुदां बिफाफोरबायदि डायलग मारिथारबायलै माथो नोंलाय एसे सिरियास जालै पिकनिक जानो थांनो ओंखारदों नालाय मोजाङै ओंखारब्रा दा उनावहाय थांगोन होनना बुंनानै लास्ट ममेन्टाव गासिबो केन्सेल खालामजोबलायगोन नोंसोर बिदि खालामा थांगोन दे थांनोबानोथ' बयबो फैसाफोरा खांलायदो मादो थांगोन जोङो दानि कालेक्सना बेसेबां ओंखारो बेखौ नायनानै डिसाइड खालामसै माजों थांनो दे सासेयाव 1000 खांनोसै सासेयावनो 1000 जों खाङो नामा हिरासो जागोन ना डायमन्डसो जागोन जोंलाय आच्छा गारि भारा लानाङा नामा जों बाद दे साइकेलजों थांगोन आं साइकेल सालायनो रोङा आंना थाफि जायो साइकेल सालायबा साइकेलजों थाङा नारि जाथिबाथाय जेब्लाबो प्रब्लेमल' आं रोंलालै मा दाबो जखा मिलायलाब्रा फैसा खांबाबो जाया न'निफ्राय माइरं दैरं बाननो खोन्थाबाबो बाननो हाला आं नोंसोरखौ रोंलालै गोदाव सोराव खालामबाय थानांला थाङो थाङानालाय था आच्छा मोजां खोन्था मालाय नोंसोरो पिकनिकआव थांनो गोसो दङ ना गैया गोसो गैया जाबाय जानो मोनगोन लोंनो मोनगोनावनो मानो पिकनिक जानो थांनो गोसो गैया जानो दे बोसोराव खेबसेल'सो चान्स मोनो बेखौनोबा हगारहरनो नागिरो आरो बिमा बिफाया थगाय थसिसो मोननो नागिरो थांनो औ आंबो थाङो बयबो थांनो गोसोखाब्रा बेखौ सोंबाय थानांगौ नामा होमबानोथ' फैसायाव 1000 खांनोसै आं बाराखौबा होनबाय थानो बाबाय दै आधाखौ नों होदोब्रा बारा फैसा गैयालै आंनाव एब्रा नाजि एसे बारा होथ'दो नों दे होमबा दुमबाव आंजों दा मोनायाव ओंखारफा बाजार खालामफानायाव दे जागोन फैसाया आंनो सप्तासेनि गेजेराव नांफिनगोन दै आरो दा सोर फैसा दङ सोरनाव बेसेबां फैसा दं आंनो होफैबानो जाबाय बुजिबाय आरो फुंनि 4टायावनो थांगोन मा गोदाव सोराव दाउला दाउआनो गाबस्लाबनो मोनि आं नोंसोरखौ फोथाया 4टायाव होनबा नोंसोर 5टायाव सिखारग्रा 8टायाव होनबा 10टायाव सिखारग्रा बेनिखायनो आं 4टा टाइम लाखाबाय जाहाथे नोंसोर 6टायावनो फैयो रोंगौलै नोंबा दे मिथिया जोब्बायबालाय थांलायनोसै जोंहा